Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि गोदान भिडिअफोरखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय दाखालि बावैसो मोनसे भिडिअ हगारदोंमोन अमा फिसा जाहां जानायखौ हगारनाय जादोंमोन आरोना नै जाथारबाय नालाय माने आं दा आपडेट होनो सानबाय आरोना भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायलांबानो जाबाय जायफोर चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै दा गोबाव जाबाय आरोना भिडिअ हगारिया दिनैसो हगारलायबाय गोबाव गेट थायो माने भिडिअखौ बानायबाय थानाय जादों अननानै जायफोर चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जागायनोसै लेट्स स्टार्ट अमा फिसाफोरा गासै 11टा जादों आरोना लोगोफोर नै मासेयाबो जाहां जादों आरोना लोगोफोर बेनो आवगायनि जोगोनार बारिया हाग्रा जाजोबलांबाय थास' आथिं खादो सासेया बेसे मोनखो नायनि थास'जो थाइगिरजो जानोसै आरोना जा जेव हाग्रा जाबाय लोगोफोरनिलाय बयलारनि खि गारनाय जायगानि लोगोफोर थाइसेसे आरो जोगोनार फिथाइया खत्म फार्म बयलार फार्म माइ गायजोब्बाय मालाय सोरगिदिं गायजोब्बाय गोथां बरिया जाजोब्बाय जोमैफोरा बरियानो दिन जाबाय लोगोफोर दाउआ 29 दिन मुदा मारनांगौ बे दाउखौ लांखांबासो मुदाखौ मारसिगोन आरोना भिडिअ बेखिनियानोसैमोन आरोना लोगोफोर नै आं दा माने ओरैनो दसे एक्सारसाइज हिसाबाव माने फुटबल गेलेनो थादों आरोना नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ना हमगासिनो नै आसोला माबोरै ना हमदोंब्रा नोंलाय माबेसे मोनखो बेसे जेखायाबो नै जिरालासो बाव माथो नोंनो बिसिखादों माथो दाखालि बेसे दं नाया गोगोम मोनबाय माथो बहुत तेज हो रहा है सायाव दोनना नायनि जेव ना एखि सायाव ना ना गुरग्राखौ नायनि मानसिखौ नोंबो नोंलाय मा खालामनाय दैयानो गैथ्रा दैयाव नोंबो सामाबो दं आरोना बल गेलेया होनबालाय फैदो थौदो थौ मोनबाय
होमबा फंबाय खन'बायलै खांख्राय दं खोमा ना आरो थांसैलै जिबौफ्रा नांगौ दै बुंनो हाया